खुलुमबाय बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। 13 मार्चआव जानो गोनां मेट्रिकनि गोरलै बिगियान आयदानि सोंनाय बिलाइ लिक जानायनि थाखाय हर गेजेरावनो आनजादखौ केन्सेल खालामदोंमोन। मैया केन्सेल खालामनाय आनजादा गोदानै जाफिनसिगोन होननानै सेबाया नटिफिकेसन फोसावबाय। फैगौ 30 मार्च खालि गोरलै बिगियान आयदानि आनजादा जाफिनसिगोन। 30 मार्चआव जानो गोनां गोरलै बिगियान आयदानि आनजादा गासै आसामावनो खुंजागोन। लोगोसेनो इंराजि आयदानि बेले-बेजे जानायनि सायावबो मोनसे फोसावलाइ होदों। काछार जिल्लानि जे.आर. हायार सेकेन्डारि स्कुलनि गनिरग्राम आनजाद मिरुआव फिन खेबसेबाव 28 मार्च खालि इंराजि आयदानि आनजादा जाफिनसिगोन। 28 मार्चआव जानो गोनां इंराजि आयदानि आनजादा काछार जिल्लानि जे.आर. हायार सेकेन्डारि स्कुलनि गनिरग्राम आनजाद मिरुआवल' खुंजागोन आरो गनिरग्राम आनजाद मिरुआव गासै 760 फरायसाफ्रा आनजाद लिरगोन आरो बे आनजादा फुंनि 9 रिंगानिफ्रायनो जागोन। दुलाराय बर' फरायसा आफादा खनले मेट्रिक आनजादनि कुइसन पेपार बायजोआव ओंखारनायखौ लाना गोख्रों रावजों सोंखारिदों आरो आसाम सरकारखौ जायफोरा बेयाव लोब्बा दं बिथांमोनखौ गोथौ साजा होनांगौ होनना दाबि खालामदों। लोगोसेनो फरायसाफोरखौ सांग्रां जानानै थानो खावलायहरदों। मख'जाथावदि एसएसएलसि आनजादनि बिगियान आयदानि आनजाद जानो गोनांमोन, नाथाय बिनि सिगाङावनो कुइसन पेपार लिक जानायाव सेबाया आनजादखौ दोनथ'नो गोनां जायो। ग्लब मनयोसो रांखौ जाया। इउपिपिएल हान्जानि मानसिफोरा रांखौ जाया। ग्लब मनयोसो 1 लाख रांनि खामानिबा 90,000सो रांखौ ग्लब मनयो। जेबो खामानि मावनो हाया होननानै खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव एमसिएलए दनेस्वर गयारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिनानै होदों। थाव गुदुंजों सारलादों। थगायनायनि थाखाय दै गुदुंजों नङा, ग्लाब ग्लाब गोदौनाय थाव गुदुंजोंसो सारलादों। बे जाथाया जादों तामिलनाडु रायजोनि सिङाव थानाय इर'दायाव सासे सिख्लाया थाव गुदुं फुदुंनानै गावनि 27 बोसोर बैसोनि मोजां मोननाय सेंग्राखौ गावखौ थगायनायनि जाहोनाव थाव गुदुंजों सारदों आरो सारजानाय सेंग्राया गोब्राब जोखोम जायो। बे समाव जोखोम जानाय सेंग्राखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। जोखोम जानाय थगायसुलानि मुङा जाबाय काथि आरो जाथायखौ खालामखांनानै सिख्लाया पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय सिख्लानि मुङा जाबाय मीना देवी। काथिया मीना देवीखौ हाबा खालामगोन होननानै रादाय होनाय जादोंमोन, नाथाय रादायखौ होनानै थगायबोबाय थादोंमोन। बेनिखायनो बे जाथायखौ खालामदों होननानै मिथिनो मोनो। मोनसे गोजोनथाव खौरां। बर'नि मुंदांखा फावखुंगुर फैला जे. बरगयारिया महसिन आली एवार्ड फर बेस्ट पारफर्मेन्स इन कमिक रल बान्थाखौ नाजावबाय। मख'जाथावदि बिथाङा आसाम स्टेट फिल्म एवार्ड 2018-23 आव आरबि फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय बर' सावथुन अन्नायाव महसिन आली एवार्ड फर बेस्ट पारफर्मेन्स कमिक रल बे बान्थाखौ मोननो हादोंमोन। बर'नि मुंदांखा फावखुंगुर फैला जे. बरगयारिया बे बान्थाखौ आजावबाय। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।